दा नै आङो बेदरखौहाय दै होबाय लोगोफोर ओमफ्राय दै होनानै आङो बेखौ मोजां गोदौ होबाय आरो दा नै मैगंखौ हरनोसै दैया एसेल'सै नालाय मैगंखौ हरनोसै बेसे टाइट होनाखै दा ना टाइट खरा लागे बारा टाइट जादोंबा खोन्था लोगोफोर आंथ' भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबायमोन बिदिनो माने बिराद बायो आरोना भिडिअ खालामनो बेनिफ्राय एडिटिं खालामनो मानो आरो जोंना नेटवर्कआबो एसे प्रब्लेम नालाय न'आवहाय बेखायनो माने आपल'ड होनो मानो बिराद प्रब्लेम जायो बेखायनो आङो जा गोबावसिममोन आरोना भिडिअ होयाहाय ओमफ्राय आं दा सानबायखि आङो कन्टिनिउ खालामफिननोसै होननानै बेखायनो भिडिअ लाबाय लोगोफोर अननानै आंखौहाय सापर्ट खालामफिनदो सिगांनि बायदि नै आङो फुङावनो लोगोफोर माने खर' लोबनो दुगैनो होननानैहाय फ्लेक्सिडखौहाय दा आङो बयल खालामबाय आरोना आं फ्लेक्सिडखौहाय खानायनि थाखाय लगायो आरोना खानाया मोजां जायो बेखौ लगायोबा शाइन जायो बेनिफ्राय ग्र' जायो ओमफ्राय रोजाबो जायो आरोना ओंखायनो आङो बेखौ लगायो ओमफ्राय दा नै बेदरबो दंफैखायो रेडिनो ओमफ्राय नै दा लोगोफोर आंना फ्लेक्सिडाहाय दा जेल टाइप जाहांबायानो हनै ओमफ्राय आङो बेखौ दसे माने गुसु खालामनानैहाय लगायसै आरोना खानायावहाय ओमफ्राय लगायनानैनो आङो दोनथ'नांगौ नालाय दसे बे टाइमावनो आङो ओंखामफोर संनानै रेडि लाखानोसै सानबाय आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौहाय नै बे मैगंजोंनो संगोन आरोना ओमफ्राय अमा बेदरखौ आङो मोजांनो एवखागासिनो दंखायो आरोना आङो थाव एसेबो होआखै आरोना अमा बेदरा बिराद मेजेममोन ओमफ्राय ओंख्रिया नैबे लोगोफोर नाया मैया मोनायावहाय एवदबनानै दोनदोंमोन आरोना बेखौहाय मैथाजों संगोन आङो ओमफ्राय अमा बेदरा आंना मोनबाय आङो बारा भिडिअखौ देखायाखैसै हाय लोगोफोर नै आङो दा ओंखाम ओंख्रि संखांनानैहाय दुगैखांबाय बेनिफ्राय आंना खानायाबो माने रानहां जाबाय आरोना आं खानायाव फ्लेक्सिड लगायदोंमोन नालाय ओमफ्राय दा नै खानाया एसे रानहां जाबाय दा नोंथांमोनजों आङो दिनैहाय दिन्थिलांनोसै मा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबा दा आं ओंखाम जानोसै लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजोंबो आं एसे देखायनोसै नायलांबाय थादो आरोना ओमफ्रायहाय लोगोफोर नै आङो माने ओंखाम जाखांनानैहाय जोंहा दसे जिरायदोंमोन आरोना बे जिरायनाय टाइमावनो जोंना माने बिमाया हाइ ब्लाड प्रेसार दंखायो नालाय ओमफ्राय दिनैहाय एसे बोरैबा मोन्दों होननानै बुंबाय थानायखाय जोङो माने हाखु दाखुनो फंबायजों आंजोंहाय जोङो बिमाखौहाय माने चेकआप खालामनो होननानै हस्पिटालाव लाबोबाय आरोना ओमफ्राय दा ब्लाड प्रेसारा एसे हाइ जानानै दं आरोना ओमफ्राय डाक्टाराहाय बुंबायखि इन्जेक्सन होनांगोन मानांगोन एसे बारायानो जानानै दं नालाय गोबावसेबो चेक खालामैयाहाय जोंना बिमानाहाय दंखायो नालाय ब्लाड प्रेसाराहाय सिगांनिफ्रायनो ओमफ्राय चेकआप खालामैया गोबावसिममोन आरोना ओमफ्राय दा बोरैबा मोन्दों होननायखाय जों हाखु दाखु लाबोनानै दा चेक खालामनानैहाय इन्जेक्सन होबाय आरोना इन्जेक्सन मोननै होनांदों ओमफ्राय नै इन्जेक्सन होगासिनो ओमफ्राय मुलि थुलि लानानै फैनांबाय आरो ayo mata tuh hah tuh udah itu tuh udah masih bisa jalan aku awal pindah sini udah lah iki nah dah malu igle kita kok hari dah kan ya sih এটা পে 12 জি খালি কোম্পানি এটা এই ঠিক ওটা খালি দিছে এটা খায় তো আরাম ভালো হইছে আরাম दा नै लोगोफोरजों इन्जेक्सनखौहाय होखांनानैहाय न' फारसे फैफिननोसै आरोना ओमफ्राय माने हस्पिटालावसो चेक खालामदोंमोन नालाय हस्पिटालाव चेक खालामनानैहाय बिसोरो माने फार्मासियाव थिनहरो आरोना गावबागाव फार्मासियाव ओमफ्राय नै लोगोफोर आङो बाजारावहाय माने फैखाबाय जेब्ला आंनि माखासे बुस्थु नांगौ नालाय आङो ओंखारनानैहाय
लादों आरोना आंनोहाय बिदिनो आर्ट पेपार ओमफ्राय डायरी कलमफोर पेन्सिल बिदि नांगौ नालाय लाबाय आङो ओमफ्राय नै लोगोफोर मैगं एसे माने लानो होननानै जों फिसमाथा बाजारावहाय ओंखारबाय आरोना मैगं गोथांफोर मोनगोन नामा होननानै ओमफ्राय मैगंफ्राथ' बिदिनोसै ओमफ्राय जोङो नैबे ना गोरानखौ मोजां मोननानै लादों आरोना आङो दा बाहाय लाखांनानै जोङो न'आव फैफिनबाय आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन आरोना लोगोफोर जाखिनि माबादों आङो नोंथांमोननो शेयार खालामबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर बाय बाय